खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि चेनेलाव गिबियावनो बरायनानै लाग्रोदों। एक्चुअली दासान्दि नोंथांमोनहा माने नुखाजोब्बाय गोबां भिडिअफोर नुखानायफ्रा माखासे भिडिअखौ नायनो नांला आं मोननैसो बाथ्रा नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों आरो बुंनो होननानै फैबाय जे ससियेल मिडियायाव गोसारनाय दा एसे बावैसो सिगां जे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि नि जेनेखि गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारिखौ बे गाहाय नेहाथारि बिबाननिफ्राय बोख्लायनानै बिथांखौ एक्जिकिउटिभ माबायावहाय दोनदोंमोन आरो बिथांखौ मानि थाखाय दोनदों नोंथांमोना भिडिअखौ नुखाजोब्बाय आरो एक्स एनडिएफबि फराम बिथांमोननिफ्राय बिदा गिदिर बिथांमोनहा माने प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोना क्लियारिफिकेसनखौ नोंथांमोननो मिडियायाव बुंनानै होखाबाय। दा बे बाथ्राखौ लानानै जोंनि दानि बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा दिनै मोनसे बाथ्रा बुंदों आरो बिथाङा बुंदोंखि बेवहाय बेनि आन्दोआवहाय माखासे बाथ्राफोर दं आरो बेहाय माखासे सोरजोंबा बिथांमोना दैदेनजादों मानोना बिथाङा दानसोरां बसुमतारी नार्जारिया मोजां मानसिमोन आरो बिथाङा जाथिनि थाखाय अननाय दं गोबां बाथ्रा बुंदों। गतिके मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ खोनासंना लाग्रोदो बिनि उनाव आं मोनसे भिडिअखौ होगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायगोन बिनि उनाव आं मोनसे रायलायगोन। साननैसो सिगां एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि जितु जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौ जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय बोखारनानै साधारन मेम्बार होनायाव माखासे मानसिनि षड़यन्त्र दं कनस्पिरेसि दं आरो बिथांमोना षड़यन्त्र खालामनानै बिथांखौ बोख्लायदों खिन्थु जों बे हाबाफारिखौ जिहेतु इउनाइटेड फरामा जेबो फर्स गैखाया जेबो माबा गैया बेनिखायनो बोख्लायदोंब्लाबो जों बारा गाज्रि मोनाखै खारन जाय जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै खामानि मावदों बिथाङा जोबोद एक्टिभ मानसि जोबोद मोजां मानसि बिथाङा जातिनि थाखाय हारिनि थाखाय गावनि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावदों खिन्थु जायफ्रा प्रेसिडेन्ट हिसाबै इउनाइटेड फरामनि खामानि मावदों जायफ्रा षड़यन्त्र खालामनानै माबाखौ बोख्लायबाय जेनेरेल सेक्रेटारिखौ बोख्लायबाय बिथांमोना खिन्थु सोरजोंबा दैदेनजानायसो सोरजोंबा नाखि लगायजानानै माबानाय बेनिखायनो बिथांमोना जेबो बर' समाजाव जेबो इनफ्लुयेन्स गैया जेबो इम्पेक्टबो खोख्लैनो हाया बेनिखायनो बिथांमोननि हाबाखौ जों सोंखायो। स' भिडिअखौ आं होबाय नुबाय नोंथांमोना आरो बिनि गेजेरावहाय मोनसे दं जाहैबाय कास्टम बसुमतारी ब्रादारा दाखालि जे इंलिसजों बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन माने बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ बिथाङा थांखिनानै बाथ्रा बुंदों बिथाङा माने थगायसुला गोबां प्रमिस लायो गोबां सट बांसा होयो रायजो राजाफोरनि बिराद खोथा होनदों बे खोथाखौ बियो दिनैसिम मावफुंनो हाया गोबां बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौनो लानानै दिनै फिन सासेबाव आरो इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिया दिनै कास्टम बसुमतारीखौ बिथाङा सोंखारिदों जे बिटिआरनि चिफ प्रमदफोरखौ बिथाङा बुंनो हानाय मोन्थाय गैया मा गैया बिथाङा धेमाजिनिसो धेमाजिनिफ्राय फैनानै दिनै बिथाङा बे ओनसोलाव फैनानै बेफोरबायदि बुंनायनि बाथ्रा बेहा गोहो गैया आरो बिथाङा नंबा जाबां बाथ्राखौ बुंदों माने गोबां माखासे बाथ्राखौ बुंदों आरो स' मा बुङा नोंथांमोननोबो आं बे भिडिअखौ होगोन नोंथांमोना अब्ला फै भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय बे ब्रादारा कास्टम बसुमतारीखौ मा बुङो नायदो। Mr. Custom Busumutari is saying something about our BTR CM. I just want to say, Mr. Custom Busumutari, he is a folking dog. He is saying anything about whatever he want to say. He is the outsider of our BTAD. He is even he is the not citizen of our BTAD. What did he say? What did he talk? What did he asking about BTR CEM? He have no right to say something about our BTR CM because he is the outsider of our BTAD. I just want to say how many people are now unemployed in our BTAD. You saw that our BTR CEM is now focusing on entrepreneurship. Now every side like poultry, self-employed, and farm machinery about agriculture. Not only in our governing job, he tried to engage our youth people of our BTAD. He tried to engage everywhere, every side. So बिथाङा ब्लेम खालामनाय बा गाज्रि रावै बाहायनाय बिदि क्लेभार बय होननाय बेबायदि माबाखौ बेबहारखौ खालामनो नाङा सासे बिटिआरनि सीएम हिसाबै दिनै जों बर'जों बर' बा जों जाति हिसाबै जों दिनै बिटिआरआव अनलायनाय फैदों जों गोदो गोदाय गावजों गाव होसोलायनाय बुथारलायनाय गावलायलायनाय माने सानफ्रोमबो आर्मस माने मोनेसननि दावराव दावसि जायोमोन जों दिनै मोजाङै लेखा फरायनो हायामोन मोजाङै कलेज थांनो हायामोन गारि घोड़ा बन्द जाबाय थायोमोन दिनै बिटिआरनि बेनि गोरोबथानि उनाव दिनै इउपिपिएलनि सरकार सालायनायनि उनाव दिनै गोजोन खौसेथि सफैनो हादों बिथाङा दिनै दस्रा जायगानिफ्राय धेमाजिनिफ्राय फैनानै जोंनि बे बिटिआरआव बे आखौ बे गोजोननायखौ आरो गैयै खालामनो फैदों नामा आं दिनै मानगोनां हाग्रामा महिलाखौबो आं सनमानजों गाबज्रियो सार होननानै बुङो बिथाङा दिनै क्लेभार बय होननानै बुंदों लायार होननानै बुंदों बेबायदि माने सासे राजनितिकआव खामानि मावग्रा मानसिफ्रा बिदि जानला मोनला
माने बिदि रावखौ बाहायनो नाङा आं बिथांखौ बुंनो नागिरो जे बिथाङा जि राजनिति खालामानो बे राजनितिखौ जाहाथे मोजाङै मोजां खालामो जों बयबो मिथिगौ बिथाङा एबसुनिनो सासे गाहाय मावथिमोन होननानै बे प्रमद बर' सारनि दैदेननाय समावनो बिथाङाबो एबसुआव दङमोन नाथाय बे मा खारनाव बे एबसुनिफ्राय एंगार जादोंमोन मा खारनाव बे एक्सट्रा जादोंमोन एबसुनिफ्राय जों जाथि संगठननिफ्राय मा खारनाव बियो एंगार जादोंमोन बिथाङा दिनै बियो गावनि गाज्रि आखुनि थाखायसो बिथाङा एरख'जादोंमोन एबसुनिफ्राय दिनै बियो BPF आव जयेन जानानै BPF नि जानानै खामानि मावगासिनो बिथाङा MP इलेक्सनावबो गोबां आबां जाबां खोथा बुंदोंमोन नाथाय बिनि आबां जाबां बुंनाय खोथाया दिनैसिम साक्सेसफुल जानो हायाखिसै मोगथां महर लानो हायाखिसै बिथाङा थांनाय MP इलेक्सनावबो सासेबो MPखौ देरहाहोनो हायाखिसै दिनै जोङो नुदों रायजो राजाफोरनो जोङो गोबां खौसे गोजोननाय लाबोनो हादों गोबां मानसिफोरनो जोङो फसंथान होनो हादों जायनि थाखाय दिनै रायजो राजाफोरा BPFनि फारसे आवगायनानै फैदों आरो BPF आ दिनै जिर' जानो थांगासिनो दङ बिनि थाखायनो बिथाङा माने फाग्ला बायदि आबुं जाबुं खोथा बुंनानै माने रायजोफोरनि गेजेराव गुबुंले आबहावा सोमजिहोनो नागिरदों बेनिखायनो कास्टम मुसाहारि नोंथांखौ आं बुंनो लुबैयो नोंथाङा बिदि जानला मेनला खोथा बुंनानै आरो माने हाग्रामाजों अनजागोन होननानै दा सानसै हाग्रामाया नोंखौ एकदमबारे नायगासिनोसो दङ नोंसोर खोथाजों रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हाया खामानिजोंसो रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हायो दिनै रायजो जार्नालिस्टफोरखौ नोंथाङा बुंदों जे 2 कोटि थाखा होगोन होननानै बुंदोंमोन बे प्रमद बर' सारा नंगौ जोङो 2 कोटि थाखा होगोन होननानै बुंदोंमोन प्राण गोनां प्रमद बर'आ खिन्थु 2 कोटि थाखाखौ होनो हायाबाबो जोङो बिथांमोननि गेजेराव न'खराव माने